गुबुनफ्राबो साला फाथो खेथि मावला दानि सेंग्रा गथ'फ्रा फाथोजों फाखाय रोंबावनाय नङा जोंहाथ' गोदो लागालिथ' जौसे फेदुनानै जेबो फात्ता गैया सानायखौ मोनाखै आङो दाना अखानायैसो साबोबाय मोनबाय गरमा मुलि थिखोनाया जालाबाय अखानायैसो सानाय आं बेखायनो जौ खालाया हिनजाव मानसिखौ मोसौ खानो आं बेखौनो गियो आं गोदो बोरायखौनो बे बोरायाबो बिदियावनो खम खस्थ' बे बोराय सालाव फेस्लायाव सयदिना मा खायनानै थोनना जानो बे बोराय आथिं बायनो थांबा फेस्लाव बेखौ नुहैखादों हाबायाव जौ लोंना थांबायना फेदुना मोसौ गाइ मासे दंमोन फानना मोसौ गाइया बुद्रुना आथिं बारिया सबाय बिमा गायदोंमोनलै आं बे बोसोराव गासिबो सबाय बिमामोन लामाबो गुसेब जाबायना ओरै गन खाना होनाय दाना आथिङाव फानना बुद्रुबाय मोसौया बायबाय आथिं बोसोरनैसो जाबाय खोमालै थांनो हायिया बोराया थांथारोमोन आंनाव एकदम थांनानै जिरायहैयो रायलायहैयो दा जौआ बे जमाव बोरायासो लायना फैयो मासेया थैबाय थैबाय जना गाब्राया गैला जना बिसोर थाथामजोंमोन दा जोमाव बोराय दंबावो जोमाव बोराया बारा हाला बेबो जौ लायदोंबाथाय बेनोसै आरो ओरैबादि साहा लोङोमोन बे मानैया जना गाग्राजों दाउ खानाजों जना गाग्राया साल'सै दाउ खानाजों दाउ खानाजों जना गाग्राजों बे बोरायनिफ्राय खिरायबाय थायोमोन जोंनिया जाम्बाथार दंबाथाय बेखौल' होआमोन दा खिरायो माने बेनावल' बै सासेमोन जना गाब्रायाथ' आरो गावहा फेनाय बायदिबाथाय नों लोगो मिथिला ब्लड खारबाय बे आं बै सानगाफारायाव खनसे न' थिखा लादोंमोन खथाथाम साबायखर बावहरनाय इथा थाबाय लाइक गाथिनो दाननि थेंक इउ ब्र 40,000 थिं लाइक दोखानाय होनायनि ओमफ्राय थाखाय हाबवाल जाखानाय इथा एखे गाथिनाय ब्लगाव प्लास्टार बुंदों जाजोबनाय मा खालामदों सनानै खोरखि सौकाथ ओरैसै थौकाथ नै खोलानो ओरैसै बानायजोबनाय नै ओरैसै ओमफ्राय दाना बुंलायनो खनसे फारसे थांखो नै हिनजाव बिथिंजाय खामानि मावदों नै ओमफ्राय एम्फौबो दं जोंहा बेखौ खामानि मावफैदों आरो ओमफ्राय दाना बे जना गाब्रायाबो सौफैबाय बे सेंग्रायाबो एखे फैबाय बड' ब्लगआ बुंदों ओमफ्राय जुमाय बिदैया लोंदों दंखायोमोन नामा ब्र' बिबाय लोङाखैलै बे सेंग्रायाबो जिरायनानै दङ बे सेंग्रायाबो बेखौ होबाय जुमाय गिसि खामानिसो दाना मावफैदों ओमफ्राय माने जोङो जोंहाबो खामानियाव थांनांगौ टाइमा जाबाय थांबाय ओमफ्राय जोंहा एखे बे बड' बोराय ब्लगआ बुरैयाबो बुंहरदों ए देनाय ह थांफाबाय नोङो जोंजोंनो आंखौथ' बन्दबस्त नोंलाय मा खालामफिनबाय नालाय खालामगासिनो बिमाया दं ब्र' अट' लाना थांदों अट' गंसे बिलाइजों नय थफ्ला नयथा दख'नाजों थननाय फैनायाव गिगि फैबाय बिसोरो ओमफ्राय जोङो उनाव साइकेलजों फैबाय फैबा खोनाफैबाय बे सेंग्राया माने दुस्थ' बिराद माने कमेन्ट खमथार खालामदो थारमाने दे एसे ओमफ्राय जना गाब्रायाबो बेजों लोगो जानानै माबाय थादों दाना जों थाबाथ' मोनखायोमोन बे मस्लाया सेंग्राया गामिनि न' खाथिनि सासे सेंग्राया उनावहाय दम होनानै थिनहरबाय जाहैदों समाव बिहामजो हारसिं बिहामजो हारसिं जाबायबा दा हिनजावफ्राबो थांबाय न'नि बोराय बुरै थांबाय कमेन्ट खालामदो दे एसे हाजिरा लांफैबावबाय थाफैबाय ओमफ्राय बे मानसिया बे बिजिपुर साइडनिनो सेंग्राया एकदम लोंनानै जाखालामायसा थांनो रोंला माने फुंखाबाय मोखां फारसे ओमफ्राय ओरैहाय माने माबा दावखोजोब्बाय रानखोजोब्बाय ओमफ्राय सानसेखालि बे माबाजों कमेन्ट मावरिया खालामदे मास्टारजों एसे लोगो मोनना सोर थांफालायबायलै सोर बियो दङ थांफालायबा मावरिया मास्टारनाव जुमाय बिदों मावरिया मास्टारा र' होनबा फै आंनियाव फै लिंलांबाय दाना आंनि न'आव मावरिया मास्टारा हाबहैबाय बे हाबहैया माने दाया दंखाथारोबा दाना ओमफ्राय आं हाबैयालै बिसिनाव होनबाय थाबाय कमेन्ट करो दस लोग हाबैनो दाना कमेन्ट मावरिया कीजिए मास्टारा ब्रा ब्रा लिंना लांबाय दाना मानसिखौ सिनायबाय बिहामजोआ बे खनसे आंखौ दिगदार खालामनाया बेनो जाबाय बाय फिसालाया बुनो नागिरनाया दाना जोंना उन्दैया खरा खाथार ओरैनो ओमफ्राय नंगौना नङा कमेन्ट होननानै करो खाथिनिफ्राय सेबबा नंगौ जाबाय साला
दाना मावरिया मास्टारा गावबोरायबाय जेब्बादि मानसियानो नु दाफै आरो बे जायगाया आंनि जायगाखा बिदि बदनाम दाला नङाबा नों फासि होगोनां जाबाय बियो मावरिया मास्टारा आरो सोर नंदों नोंलाय बे आंनि न'नि मानसि जाथारबाय दाना उनावहाय थांनो नागिरदों कमेन्ट करो मावरिया मास्टारा खाबसे होबाय हां खुसेर ग'ल होनानै ब्लद होनांबाय गिनानै बोरैबायदि खालामनाय जों बिमानि फैसाया होननानै बिबाबा बिहामजोआबो गियोसो मावनोथ' जेबो मावखाथारा मावनोनो उदायखाया जाहैबाय बे बुस्थुखौ जेबखौनो एबावसो दोननांगौलै ओरैनो फुल साजायनो दोनो लेबा बावबो होगोन नै बेनिफ्राय होबोनोसै बेनिफ्राय एसे बैनिफ्राय आरो बेखौ दोनसै बे मोननैखौल' होनांगौ ओरैखौल' बेखौसो होनांला ओरै होला नैबाव बे गाखोग्रा माबाखौ सिरिसो बानायनांसिगोन बेहाय सिरि बानायनायावबो बैथिंथ' रड मोनसे फासायबावो ले बेखौ बावना थादों आंबो मिस्टार बावबाय आंबो बावबाय बे रड फासायनांगौमोन आरो जागोन दाबो जेबो नङा देखाना माबा जायो बे रड फासायनानै ओरै रडजों बोननाय बायदि सुबिदा जाया गावनो नागिरो उनाव एसे फाग लायो आरो फाग लायो बेनाथ' दानथ' नुवाखै जोंख्ला बास्टारना बे उनथिंजाय बेक साइडजों ओंखाम संग्राथिं गाखोनाया गावजोब्बाय दा आंलाय मा ओमफ्राय थख'बो दंगुलायबावो बेखौ आं बुंबाय बेयाव रड फासायनांगौलै रड फासायबासो ओरैहाय गाखोनाय सिरिया बोबथायो होनबाय आं नाङा जायो होबाय दाना आंखौ बानायला होजोब्बाय बेबो माने थाखो थाखो बानायलांबाय बायजोब्बाय दा ओमफ्राय बैथिनाथ' ओरै करिदरजों हाबग्राया बेनिखौथ' मा खालामबाय बाक्सा बानायबाय बाक्सायाव भर्ति हाजों अन्थाइजों सोखाबाय दाना ओमफ्राय बे मस्लाया ओरै बिदैया सिंजों गलांनो मोनाबा बबाव फाग्ला मस्ला थाबथागोन बेलाय धालाय होबाय दाना धालायनानै दोनबाय दोननानै सानब्रै सानबानि उनाव बोखाबा स्राव अन्थाइया गुगालांजोब्बाय बेनो आं बुंनायखौ मानिया होनबाय आं देखुफिनजोबनानै आरो गोदान बानायफिनबाय ओमफ्राय बे न'जोंनो गावनि न' गिदिरजों प्लास खालामदों ओंखाम संग्राया बेखौ बुंबाय आङो एसे देख'नानै रड हायनाय खालामनो मोनाबा थाया बियो होनना बुंखाबाय आं आरो ओरै ओंखाम संग्राया बैसांसोमोन गोदो दफ्लाफोरनि बायदि आखाइ सुनाय माबा सुनाय थोरसि सुनाय बे बैसांनिफ्राय सरनाय गासिबो गेल गेल हाब्रु हायानो गुरै ओमफ्राय दाना बेखौबो गोथौ जावनो होआ सानिफ्रायनो होनांगौ आं बुंबाय बेखौ एसे जावख'आबा जाखाया बे हा लेफे लेफे गोदोगोन देनां होनदों गोदोआ आरो गोदोआ दांबाय सायावनो होहोबाय दाना आरो हजों गोदोबोगासिनो दं ओरै दावबोगासिनो दं ओरैहाय हा गोजाबो जायालै हा गोजोथारनांगौ बे सादुनिया मैयासो बेरायनो नागिरदां बे दै थिंखिया बे गावजोब्बाय मा जाखो फाग जाजोब्बाय हाफ्रा मोजां गोजासै आरो बिसोर बिराद दुप्लिकेट मावदों माबाफ्राबा सिमेन्टखौ माबायदि होखो सिमेन्ट खाराबाबो गावखायला हा दोसोनाया जाबाय जाया हा दोसोनाय हायानो खोगोदान गुरै हा खोगोदानखौ ना नोङो दै होनानै गोजो होखो ना धुमुसानो होखो नैबे हानिफ्राय गावजोबदों आरो मैयासो नायदां सेस गावजोब्बाय दै होथारनांगौ दै होबासो गोजोयो हाया सेस गावजोब्बाय आरो फिसालाया नैबाय गोगोम थैसिगोनलै बियो जों गामिनि लानायाव माबोरै 4 लाखआव सारियाव लादों माला लेखा रोंनाय अंख बानायनो रोंखो आरो माला थिखांमारफेरदों बियो मालायनि खोथा लानानै मावबाय दा थैनांगौबा मा खालामनानै नुगोन बे माजों बरनगोन बियो एग्रिमेन्ट लिरनाय दंबाथ' थैखाबाय 4 लाखजों बे एसे गिदिर खामानि मावनो हाया नङा हाया वाल दंबायो थिखाङाखैनो आरो जों फारसे बे साला 70 लाख 80 लाखनि न'खौ बे 4 लाखआव कन्ट्रेक्ट लायो जायगाखौ बोरमा साला थाइसौगुरिना न' खिनियानो 5 लाख ओमफ्राय टेंखिया अकल टेंखिया माने माबा खोमा
6 लाख ना मा होनदों बाउन्डारिया बेसेबा 1.5 लाख ना मा होनदों फिसाखौ खालामनो रोंबा गगोन बियो फिसाबा मोजां थाजोबनांगोन बासायना बे बासायालै आरो बे सिरि बानायनाय ओरै गाखोनो ओरै स्लिप बे गावनाव गाखोनाया गाखोनाय गावनाव होनाय बायदि ओरै गाखोनाय सिरिया ब्रास जाजोबखाबाय जा होमबा नों मा बे ट्रेक 70 जाजोबनाय लाख गाहामनि खामानिखौ बियो 4 लाखआव कन्ट्रेक्ट जायो नामा गैयाबाथ' 20 लाख जानांगौमोन ना नैबे गावसिनाथ' 70 लाख नामानो बेना माबाल'सो दांलै होनबा बाउन्डारि नङा दां गासिबो माने माला गावसोर गारफैजोबगोन मावहोनाय मिस्थ्रि खरसावल' मानसिनियावल' 4 लाख ए होनबालाय जाहैगोनब्रा मानसिनि गावनि माबा केपासिटि थानांगोन बे खमनि माबायाव माव दाखालै खनसे बे थिंखि बानायनानै बे सिरि बानायसिमावनो 2 लाख थांखाबाय होनबालाय मा 4 लाखजोंलाय बेलाय मा खालामनो हाबावनो हाया बे माखासे बेबायदिब्लाबो नों थाफाबाय थानो जुरदार खालामनांगौ खामानिखौ बे थिंखियावनो 2 लाख थांबायबा हालालै न' दं फायखाना दङ आरो वाल फर्निचार हायालै हाला जाम्बा साला गावसिनाव मावफैनायानो बे सिगांनि बाउन्डारिया बेबादिजोंमोन बेखौ सिफायनानै 4 फुट ओरै दावखोबोबाय दावखोबोनानै बे 4 फुट दावखोनानै ओरै वाल बानायनाय खिनियावनो 50,000 लाखादों बांगालफ्रा नैबे दा गावसिनाव बानायनाया गावनो मावदोंमोन नामा गाव ओरैनो नायग्रा थाफालाबायदोंमोन SMD बड' चेनेल सफैनो हादों रोजा रोजा साबायखर हरनाय थाबाय हेलौ ब्र मा खबरनो मोजाङानो खबरा ब्र नोंहालाय मा ओंख्रि मोनजाखो बांगालफोरनो नमस्ते नमस्ते ओरैसो ब्र आरो गैया नंगौ नामा ब्र रायखाङाबो होआबो दाख्लै एसएम बड' ब्र'आ बुंदों लाइक दान थेंक इउ लाइकनि थाखाय ब्र खबर सबराथ' मोजाङानो ना मा मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे एसे थाइसे मोनजायालासिनो पकेट खरस 50,000 थैनांगौ फिसाबा मोजां बे दिन्थि रोङाबाथ' गब्रायजोंबो होनांगोन बे एसएम बड' फिसाबा खिन्थु मोजां ब्लग चेनेला बुंदों मा ओंख्रि जाखो ब्र जोंना दालिसोलै दालिजों बयलार बाजि आरो खामानिसो मावफैदों आं नै बांगालफोरनि खामानिखौ आं मोजां मोनथारो आंजों रासि मिलायथारा बांगालफ्रा खामानिसो मावफैदों आरो जों सोरबा दावख्लाबायना फैदां आरो बिसोरनो दाजाफाखा बिसोरनो होनाय मालखौ दाजा एसएम बड' एसएम ब्लग चेनेला बुंदों आलु दालि झुल ब्र नंगौ नामा गोथावआनो दे मिलायथारा आंजों बांगालफ्रा गोथावआनो दै बिनानै मोनलोंबानो हायो होनबायबा आखाइजों आखाइ फोनांनांगौ जायो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट दैल' मोनलोंनांगौ गाव सिला हरजोबदो एसे क'क्राझाराव दङ बिदि जालाबायनाय नंगौ सारियालाव फायखाना लुग्रा मिस्थां खारबालाय एबसुनो 50,000 होना जाहालानो खाथियावनो बे हाया 50,000 बन्द' दंना मोनाखै दाबो होबाय दै बिनायाव आखाइजों आखाइ आखाइ फोनांबानो जायो होनबायबा माथो बांगालफोरनि बिसास गैयालै जोंनानो नुवाखै हिनजावफोरनि फंबायनि फिसाजोआ रबिन बिनानावलै सनारजों रबिन बिनानावनि कमेन्ट खालामदो दे कमेंट करो दोस्तों जो ने मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दाना बांगाल सासे माबा बिदिनो गारि सालायो बोरै लोगो मोननानै बोरै मा जाखो दाना खारबाय बेसेबांबा एकदम रबार बागान सिङावसो दंहैयो सानब्रै जाबाय नागिरनानै मोना नागिरग्रायाबो जोंहा फिसा जाबाय ओमफ्राय सासे बै थाइजौगुरिनि मा जाना थाखो सासे गथ' दं हैग्रा बांगाल बे हैग्रा बे जानाय लोंनाय हैखोमाबाय थायो ओमफ्राय बेखौ थाल लाबाय माने सासे पुलिसा बे सेन्ट्रेल जेलाव माने बिसोर नटिस होबाय
जेराव नटिस होबाय नालाय सेन्ट्रेल बायदि मानसिफ्रा बुंबाय SM फिसालाखौ राजेश ब्लग बे चेनेला मानसिखौ बुंदों मोनोबा नों मा हानाय खामानि मानि मावदों बु ब्र' दस्रा अह मानसिफोरखौ दाबु इथा आरो जोंनि गाथिगासिनो आरो आखाइखौथ' जोङो जों बुनो मोनखाया नाव अथारखाबाय जों इथा गाथिदों बुनानै ब्र' लाबो जोंनिसिम ओमफ्राय दाना जोङो पुलिसफ्रा ओमफ्राय उनावहाय SM ब्लग माबाबाय चेनेला बुंदों ब्र' नोंना मा खारमोनबाय गामियाव जोंना आबो हाइजेंबारि लामाजों होनो थाङो सासे हाइजेंबारि गथ'आ बे गथ'आनो जानाय लोंनाय हैखोमायोनो ककिला फानलुआव खाथियाव मिथिबाय हाइजेंबारि दाना होनो ओमफ्राय आरोना ओइदिनखालि बिसोर सानैजों बेलेग बेलेग माने दाउ गावनो गाव थांफ्लालाबायनानै आन्दो आन्दो थांनानै गथ'खौ नुबाय बबेथिं थाङो बे गथ'आ नाहरै साइड थांनानै बिसोरनो जानाय लोंनायखौ नुबाय सासे बेलेग लामाजों फैबाय सासे बेलेग लामाजों थांबाय बेबायदिनो ग्रोब दांखाबाय सानैजों फैनाया बिसोर साब्रै बर' हिनजाव सानै बांगाल हौवा सानै जा जोङो फैनानै SM फैखाबाय ब्लग बुयै बुयै चेनेलाव बुंदों लाबोबाय आदसा दे आइदैबो दे होना दे गाहैदों अह बांगाला नंगौ नामा एसेबां बुजानानैबो आइदैबो होनानै बेबो गथ'आ आइदैबो होना ओमफ्राय साला औवा एकदम गिदिर गिदिर औवा गुदि लादोंनो औवा बुरखा माबा बै रज'जेननाय गावहैजोब्बाय जाहैदों साया बिसोरना मन्थ्रआनो लेखाजोबदालै दाना कमेन्ट पुलिसफोरनो खालामबावदो होफैबाय दे एसे मोननैसो पुलिसफ्रा बुंबाय बिनि बिमा बिफा दंफैयोबा बिनि बिफा दंफैयोबा नोंनिबो बिफा दंखायोबा मालिकनाव लां दाहाय सावराय ओमफ्राय जोंनिसिम खोन्थाफैबाय दाना ओमफ्राय मोनबोनाय लोगो लोगो मानसिफ्रा जोंखौ मोना मोना खबर हैबाय हाजोआव दंफां हायदों मालिकजों खबर हैबा लोगो लोगो फैबाय जों दाना मिथिं जाबाय बांगाल बर' दख्ला बिफायाथ' बारा बुंनो रोङा आंहा गसंबाय था बुंबाय था गसंबाय था बुंबाय था ओइदिनखालि नुबाय आं जुलि बुस्थियाव बबेनि बर' सेंग्राफोर सौबायगा जि बुरजा सौफैबायलै जमा जाहैजोब्बाय दाना जों बर' सेंग्राफोर नुदों होनबा आंहाबो दाना गोसोआ रासिन देरसिन जाबाय गिसिनला होगासिनो बुंनाया होगासिनो दाना मानसिखौ लाबोनोसै आं मानसिखौ लांगोन नोंसोर गाबोन थां जेबो गिनांगौ गैया रायजोनि फायग'खौ सिफाय लानानै फै आरो जों हराबो होनना बुंखादों बांगालखौ माने बारग'बोथारबाय आरो जोंना दाना गारि लायबाय बर' सेंग्राफ्रा दाना गथ'आ न' सिङाव जि लायनो होननानै थांनायानो गोमाबाय बर'आना बांगाला बर'आ बर' हिनजावा औ गोमालायबाय गोमाबाय न' सिङावनो गैला खोबना दोनसै नागिरबाय न' सिङाव गैया खोरखिजों बारननानै ब्लक ओमफ्राय आरो बे मालिकनि हिनजावाबो बर'सो बै जराबारि बेनो असयब'आ नानि होननाय ओमफ्राय दाना मानसिया बबावबा खारबाय होनबाय ओइ बियायखौ बुंखादों होननानै थांसै बुरि बिथिं थायोलै बियायखौ बिथिं दाना बे थांगौ माने मालाबा खारग'बाय दाना नागिरबा अखाया जब हाना होबाय दाना जाबाय गैला मोनबोआखिसै दा ओइ लालुगाव दंहैयो हाबा मोनमारबाय बांगाला मोनमारबाय बे आंनि न' खाथिनि दाख्लै थैनाया मेगानिया बिसोर थाव होजाबाय बाला दस्राजों मियाँ लोग को मिलने से सब खाटेगा होनो मिसि लोग को मिलने से सब खाटेगा होनना बुंना लाफ्लांगारबाय थैनानै मालाय मियावसो दाननो होननायखौ दस्रा दाननो होनबालाय मोनगोनथ' आरो बिदि होननो नागिरनाय मानसिया बिदि होनना लाफ्लांबाय होनना लाफ्लांबाय दाना बै गोदोनि जवाहरलाल नेहुरु लाग्रा सिखा बायदि गोलाव नंगौथ' आरो बेखौ बरननानै दाननो फैबायलै प्रकाश दाना है ओमफ्राय आं बुंबाय भैया कैसे नङा है बिनि बुंनाया भुल जादों हाँ ठीक है भैया कमेंट कीजिए ओरैबायदि बुंनो नागिरदोंमोन ओरैबायदि और लाइक भी दे दो एक बिदि दो होननायावसो गबाय बियो प्रकाश जाथारबाय भैया सालाया सिगांबाय लाइक दे दो आंबा मानसिनि सालाय प्लीज हारा गैया बोरैबा कमेंट कीजिए बासायनायसो लोंलाबायबाय जुमाय माबाखौबो जुमाय गोजाखौबो बर' सेंग्राफ्रा लोंनायाबो मा लोंदों बे बांगालानो बांगालजों दस्राजों होदों प्रकाश भैया ने केस बोला मोनसै है लाइक डन खवाथार थैंक यू होमबाबो लाइक देने एसे के लिए बर' सेंग्रा लानानै थानानैसो शुक्रिया खाखोमालायनो मोनफिना जायाखैलै
आं बुंखाबायलै बे न'आव हाबनो नागिरबानो ओरै न'खौ गिदिंनानै थाखादों सेंग्राफोरनाव गिदिंनानै थाफ्लांनो हायासै बिसोर कमेन्ट करो बिनि बिमा बिफाया बै कखियावनो दंमोन ना सासे बै सोरबा फटाफटि बिनायजोंनो माजों कमेन्ट बे करो बुथेनानै बुथारजादों होननाय बुरिया फिसालाया गोदै खोनादोंमोनथ' आरो ओमफ्राय फिसाला उन्दैया प्रकाश दङ ने एक नम्बराव बोला है थांगाफारायाव वहाँ जाओ चेक करो मबाइल ना मानि थाखाय ना फैसा बिनो थाखाय बुथेना बुथारदों जमा बुरि जमा फाराय होनदों बिसोरखौ बुरिनि देहानि खाथियाव दंमोन कमेन्ट करो कमेन्ट करो खोनाहरदोंमोन आरो बखालि लांफैदोंलै बे बखालि लांनायानो बिदिनो जाहैबाय बांगालासो मोनलांबाय बांगालासो मोनलांबाय सारायावनो सासेबो लांनो हायाखैलै बांगालबा सानै जाबाय जों हा लानाय खाथियावनो सानैखौबो मोनलाङासै फायखाना लुग्रा मिस्थ्रियानो सासे ओमफ्राय सासेया माबा दखान दंनोलै ओमफ्राय भाई वेली बोरमा को दोस्त लोग बायस'फैयोनो माबा लांफैयोनो सासेया बेनो दखान दंनो आरो गेलामाल ओमफ्राय बिदिनो बोरमा कमेन्ट माबा करो बायस'नो फैयोनो बेजोंनो जाबाय सानै दं सारायनाव मोनथाम माराखौ होआखै दाबो बांगालखौ अननानै नोङो न'आव दोनदो बांगालखौ अनजालि फैनो नों माबा मोनसेबाबो जाखागोन सेंग्रा जाथों बेहा ओइ लेखा आं बे समाव दगालि ओमफ्राय आंनो मा होदों 350 जानाय मालिकनि सानब्रैल' जाहैथारदोंलै आङो सानब्रैयावनो आंनि केरेक्टारखौ नुनानै माने बे मालिकआ आंखौ माने मोजां मोनो आरो बे इन्जिनियारबावसो 6 थाला न' लुदों 6 थालानि बिथोराव 3 थाला जाजोब्बाय ओरै गोजौआव 4 थालायाव गाथोन जागासिनो दं आरो बे गाथोननियाव मा जाबाय बे गाथोननि जानायनिफ्राय आरो 2 थालासिम गोजौआवसो हाजोआ समान बेनिफ्रायसो इथाखौ बोख्लायनांगौ ओमफ्राय बेहाय माने इथा बोख्लायजोब्बाय सानथामा बोख्लायबाय दं उनावहाय माने मखाराव बाहाय जगार माने लेबारफोरा बुरजा ओमफ्राय आमाइ अरन्दाबो दं दाना मा खालामबाय बांगाला ओमफ्राय बिनि उनाव माने नायबाय थादों आरो सिरो फल'नानै माबा हारा फिसा मोनसे बस'खौनो खाथियाव बांगाला बुस्थु दिसे होनबाय चेक करो কোনো খবর আপনার 500 টাকা দিন 2 পয়সা চাই দিই